नै दा मम' दखान जानो फैदों आङो हरनि 9टायाव बेंगालराव नै मम' मा दखाननि मा राजा मम' हट मम'स राजा बेस स्टीम 60 चिकन मोमो। हाय भैया कैसा है? हाँ ठीक है भैया। ठीक है ना? चिकन मोमो एक प्लेट दीजिए। ओके। कितना है एक प्लेट? 70 रुपीज़। 70 ना? और बेस कितना है? बेस 60 है ना? ओके भैया मेरे को हाफ प्लेट चिकन मोमो फ्राई कीजिए और हाफ प्लेट को फ्राई नहीं करना है, ऐसा दीजिए। ओके। ठीक है ना? तो आपको देखने में आप कहाँ से हो भैया? मैं असम से हूँ। असम से हो ना? असम कौन सा डिस्ट्रिक्ट? असम बांसका। बक्सा है ना? ओ मैं भी तो असम का है। हाँ। बक्सा डिस्ट्रिक्ट का बक्सा में जो ज़्यादा बोरो लोग रहता है। आप बोरो है क्या भैया? हाँ जी बोरे हैं। बोरो है ना? अच्छा अच्छा क्या लिखते हैं आप? बोरे ही लगते हैं। बोरो ना? मैं मुसारी है। अब भैया अच्छा आपको बोरो आता है भाई? हाँ बोरो आता है पूरा। बोरे से बात करना था। बोरो दे मा बोरो सुना बोरो। सानो माने दे मोजां मोनबाय आदा नोंखौ लोगो मोननानै दे नाइस टू मीट यू। थैंक यू भैया। ओमफ्राय आप कितना साल से हो बेंगलोर में? बेंगलोराव माबा 16-17 बोसोर जाबाय ना। 16-17 बोसोर जाबाय। आच्छा ओमफ्राय फेमिलि दं नामा बेंगलोराव? औ दङ। आच्छा साबैसे दं? आं हिनजाव आं गथ' खानै। हिनजाव गथ' सानै आरोना? फिसाजोफोरा बेसेबां गिदिर जाखो? फिसाजोआ दा 18 बोसोर सोलिगासिनो। 18 बोसोर बा माथो 9 बोसोर जाबाय। फरायगासिनो दं आरोना? फरायो जेपिनि बास कलेज ना बेसेबां क्लास मोनखो? डिग्री फार्स्ट सेमिस्टार। फार्स्ट सेमिस्टार ना बिराद मोजां। ओमफ्राय उन्दैया? उन्दैया दासो क्लास 5 आव। क्लास 5 दे बिराद मोजां आदा। ओमफ्राय सानसेयाव नोंथाङा मम' दखान फाननानै बेसेबांसो खामायो? माब्लाबा 5000 जायो माब्लाबा 4000। 5000 माने आप एन्ड डाउन जायो आरोना। आच्छा आच्छा बिजनेस नालाय ना? 4000 जायो आरोना। दे बिराद मोजां आदा। बर'फोरा जेनेबा बेंगलराव फैनानै मम' दखान होनानै जेनेबा सानसेयावनो 4000 5000 खामायनो हादों। बुहुत मोजांनि बाथ्रा आदा। बिदिनो मोजाङै मावलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय मासाव बेसेबांसो फैबाय जेनेबा ओरैनो? मासाव ओरैनो खरसा सरसा जानानै 70000 थायोलै बुंलाय। बा 70000 थायोबा बिराद मोजां आदा। दे मावनांगौ बिदिनो सासे बर'। मावाब्लाबो जानो। औ बिदिबासो बर'फ्रा डेभेलप जागोन। ओमफ्राय नोंथाङा जेनेबा बर'फोरा जे बाहेरायाव बेंगलराव फैनानै सोरबा 10000 15000 दरमा मावलाबायो नोङो बैफोरबायदि मावनायफोरखौ जेनेबा मा मम' दखान होबा लाब जागोन ना जाया जेनेबा बिसोरखौ मम' दखान होनो हागोन नामा? बिसोरो मम' दखान होबाथ' मोजाङानो। मोजां ना? लाबबो जागोन होनो रोंबा। आरो सोरबा जुदि इन्ट्रेस्ट दंबा आं लाना फैनानै सिखायना होगोन। ओमफ्राय आरो बिसोर गाव मम' स्टलखौ माबा खुलिना लानो हागोन आरोना। सोरबा जुदि इन्ट्रेस्ट दंबा सिखायना होगोन आरोना। आच्छा दे मोजां बहुत मोजां आदा। दे आदा मोजां नांबाय। ओमफ्राय बिदिनो नोंखौ मालाबा लोगो हमनोसै। फन नाम्बारखौ लानांसिगोन दा। दे होमबा आदा नोंनि नाम्बारखौबो लांदो फंबाय दे। औ जागोन दे। ओमफ्राय आंना मोनसे फिसा इउटुब चेनेल दं। आंनि इउटुब चेनेलनि मुङा बुरमल MRY। बिमल MR1। बुरमल MRY। ओके ओके। BURMAL बुरमल MRY। साबस्क्राइब खालामदों आदायाबो। ओमफ्राय आरो जेनेबा बाजै दंबा बिसोरखौबो साबस्क्राइब खालामना होदो आरो सोरबा न'खरनिफोरखौबो माने शेयार खालामनानै होदो। जागोन दे। जाहाथे आंनि चेनेलखौ माने एसे जौगाहोनायाव हेफाजाब होनाय बायदि। दा आंनि चेनेला गोदानसो माने। गोदानसो आरोना? औ मास मोनसे एसेल' बारदों माने आंनि चेनेला। नै दा आदाया आंनो हाफ प्लेट मम' फ्राइ खालामसिगोन आरोना लोगोफोर। आं जाना नायनोसै आदानि बेंगलराव आदानि माबा मम' दखाननि मम'खौ माबायदि होननाय। हर जाबायना एक्सुवेलि क्लियार लाइट गैया। ओमफ्राय लाइटआ आदाना बेटारिया माने मोले जाबाय आरो ओंखायनो बारा मोजां क्लियार फैयाखै। खाथियावनो पार्क दं नै उनथिंजाय पार्क दं नैयाव। बेयाव गोबां माने बेरायनो फैयो गथ'फोराबो गेलेग्रा दङ माने गुवार आरोना गोलाव माने। ओमफ्राय नै खाथियाव मेन लामा आरोना ओरैजाय मेन लामा दङ लोगोफोर। दा हर जाबाय हरनि 9:30 बारबाय दा 9टायानो जासिगोन। 9 बजने वाला भैया। बजने दो। फंबाय नोंनि इउटुब चेनेला मामोन दा? आंनि इउटुब चेनेलनि नामा बुरमल MRY। बिमल बुरमल MRY BURMAL MRY। साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आदा। खालामगोन फंबाय। औ लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो। दे आदा जादो। थर लाबदो। नै दा रेडि जाबाय मम' चिकेन फ्राई मम'आ जाबाय जाना नायनोसै। अभी खा के देखता हूँ कैसा टेस्टी है भैया का मोमो। फर्स्ट टाइम है।
माबायदि फंबाय टेस्टी है, बहुत टेस्टी है। गर्मा गर्मी मोमोज फ्राई से सूप भी नहीं है बहुत टेस्टी है। टेस्टी है भाई हाँ टेस्टी है भैया। यानी कभी भी दूसरा दुकान में मैंने खाया इतना टेस्टी नहीं मिला था, लेकिन आपका दुकान में बहुत टेस्टी लगा। थैंक यू भाई हेलौ लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबाव। आंनि बुरमल MRY इउटुब चेनेलखौ नोंथांमोना जाय साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खालामहरनाय जाबाय। आरो जायफोरा साबस्क्राइब खालामखाबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद गोजोननाय बावहरनाय थाबाय। बिदिनो आंखौ हेफाजाब होलांबाय लोगोफोर। आं बेंगालरनि गोबां मोजां मोजां जायगाफोरखौ आं दिन्थिबाय थागोन। आरो बेंगालराव रायजो जाबोनाय गोबां माने बर' न'खरफोर बिथांमोनजोंबो आङो माखासे इन्टारभिउ लानो थाखाय साखाफारा जानानै दङ। आं नोंथांमोननो खोन्थाबाय थागोन नोंसोरो आसामाव थानानैनो बिटिआरआव थानानैनो ना आंनि चेनेलनि मा होनो जोहै नायलांबाय थानो हागोन आरो ना लोगोफोर। ओमफ्राय आङो गामियाव थांसिगोन साननैसो उनावनो। आं 30 मार्चआव न'आव थांनो नागिरदों। आङो गामियाव मोजां मोजां गामिनिफ्राय भिडिअ लाबोगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं मास मोनसेनि थाखाय न'आव थांनो नागिरदों, ओमफ्राय मास मोनसेयावनो आं फैफिनगोन। आंना डिउटि दङ, बोसोरसेयाव मास मोनसे सुटि मोनो आंना न'आव थांनो थाखाय। बे सुटियाव आं न'आव थांनो नागिरदों लोगोफोर। होमबा नोंथांमोनखौबो लोगो मोनहैगोन आं थाबैनो आसा खालामो। नोंथांमोना आं सिनायाबाबो नोंथांमोना माथो होबानो जाबाय लोगोफोर। दे होमबा ना दोननोसै, हरबो जाबाय, उन्दुनो ओंखारबाय। गुड नाइट लोगोफोर, बाय।